आमथिखायाव बरायनो थाखाय एननखौ नै जमनानै दङ। बेनि थाखायनो जमा जानानै दङ एक्सन बेबिफोरनो। मानि खुसि लोगो फैनाय खुसि सेंग्राफोर गबोनाय खुसि दिनैहाय ओमफ्राय जों न'आव हाबथ'ला गैया जों न'आव हाबथ'ला दोनफिननांगौ मालाबा एनन अनायासो एसे उनथिनाय जाबाय ज' ज' बेफोरबायदिनो बरायनानै लाबोदों नै आमथिखानिफ्राय। आंनि गोजोननायखौ आं दिनै फिसाखौ लोगो मोननानै आं दिनै आंनि रंजानायखौ आङो बुंबाबो बुंस'नो हाया। आं सिगां दुखुआवहाय आङो मोदै गयोमोन, दुखुनि जुनै आंनि फिसानि जुनै रंजानायखाय आं मोदै गयोमोन। दिनै आङो रंजानायजों मोदै गनायखाय बिराद आं गोजोननाय मोनदों आरो बिनि लोगोफ्रा फैफानायखाय रंजा बाजा ससे लामायावबाबो दोनबोफालायनायखाय बिराद गोजोननाय मोनदों आङो। लामा ससे दोनबोलायबाबो बे समावथ' जेला जोंना मैयानो रेडि जाजोबखाबायमोन नालाय, रेडि जानानै जों हर थाफैबाय। ओमफ्राय हर थानानै जोङो गायत्रि हटेलाव थाफैनानै जों रंजा बाजा जाबाय लोंबाय। अखानायै जों मोनलांखागोन नालाय अखानायैनो बिगा रंजा बाजा जों थाबाय आरोखि। ओमफ्राय जेला अखानायै थाङो होमब्ला गासैबो माने साफा सोंजोबबाय। सोरनिबा मोनसे गोरोन्थि जानानै थाबाय आरोखि मोनफा मोनफा। जोंनियाबो गोरोन्थि मोनसे जानानै थाबाय आरोखि। दा बिजिनि माबाखौनो केस माबाखौनो ओरै फाथायहराखै आरोखि। माबानिफ्राय बिजिनिफ्राय फाथायहरबाय, ओमफ्राय बिजिनिफ्राय माबायाव मा होनोमोनलाय अबायपुराव फाथायबाय। ओमफ्राय अबायपुरनिफ्राय ओरै डाइरेक्ट ओरै माबा हरबाय दासो जों माने डाइरेक्ट जों थांनानै बिजिनाव फैफिननायसो। माबोरै बिदि जाखो होननाय उकिलाव सोंबाय। उकिला ओमफ्राय सोङै नायबाय। ओमफ्राय जों फैनायनि सिगांनो जोंनि बिप्लबआ मोनसे फन बुनानै उकिलजों रायज्लायग्रोखादों आरो जों थांगासिनो दङ माने मोनसे केस दङ बेखौहाय नों नायना दोनखादो। जों थांनाय लोगोनो नायना दोनखाबाय आरोखि। जों फैनाय लोगो लोगोनो बे एसे मावजेननायबो बियो। बे केस फाइलखौ आंथ' फाथायखाबाय। आङो अबायपुराव फाथायदों। अबायपुरनि जेला मा खालामखो आरो गुवाहाटिनो मा खालामखो, बे अबायपुराव थाबनो सहैनांगौ बियो। दिनैनो क्लास जानांगौ बियो। बेल जानायखौहाय माबानो नाङा, हगार हरनांगौ बेबायदि बुंदों आरोखि। ओमफ्राय जों डाइरेक्टनो गारि लानानै फैनानै आरो थांफिनबावनायसै आरोखि। थांनाय लोगो लोगोनो ओरैहाय गासैबो ओरै सफैजोब्बाय आरोखि जेलजोंनो। ओमफ्राय थांनाय लोगो लोगोनो जोङो बिप्लबआबो बिराद खाथिबाय जोंना दसेयावनो। ओमफ्राय थाङै थांनानै जों बे माबाखौ अरिजिनेलखौ जों मोनाखिसै। माबाखौहाय केस माबाखौ मा होनो बेखौ मबाइलाव खेबनानै जोङो बेवहाय टाइपिं खालामनानै हैबाय आरोखि जेलावहाय। जेलाव हैनाय लोगो लोगोनो जासिगोन जाबाय आरोखि। दा बेनिखायनो जोङो जे जानाय लोगो लोगोनो जों बिराद रंजानाय मोनदों आरो। आंथ' दा मा बुङो, आंथ' गुदिबो मिथिया बिजौबो मिथिया। आं दा मा बुंनो बिदि जादों आरोखि। आं दा मा बुंनो, दा ओरैनोबो नुजायो ओरैबो नुजायो। आंथ' गुदियाव माबोरै थाबायदों आं बेखौ मिथिया। एक नम्बर जोंनि थाखाय खाथि सोनाया प्रसेनाखौ आङो बाख्नायनांगोन आरो प्रसेनखौ बाख्नायनांगोन आरो बियो एसे गावनि फैसा गारनानैबाबो खाथिसिनदों आरो गावनि गारि एसे दङ खाथिसिनदों। एखमबा बियो जोंनावहाय 2-3 आना फैसा बिनानै थाव सोनो एसे बियो, जों हरनो खाथिनो बिराद बियो खाथिसिनदों आरो आंनि नुनायाव आरोखि। आंनि बुंनांगौआ बेनो जे
दिनैहाय आंनि फिसाया गबोबाय बेनिखायनो आं हाजासे हामबाय जेरै जोङो दाख्लिनिफ्रायनो थांदों जोङो लाइस' फाइस' खनथाम खनब्रै जाबाय जोङो हर थाहैलायबाय होजोंनो ओमफ्राय आरो फैबाय आरो थांबाय आरो जोंखौहाय मैयाहाय बिदिनो गोदाव सोराव जोंथ' जायाखिसै नालाय जों जागोन होननानै सानदोंमोन खिन्थु जायाखिसै अब्ला जेला जाया होनना खोनादों जोंनि गोसोआ एकदम गोदाव सोराव जाबाय आरोखि एकदम गनाय नंले नामा आरो जाबसिनबावबाय नामा बिदि सानदोंमोन आरो जों गोसोआवहाय ओमफ्राय उनावहाय बिदिनो थाङै सानबाय थाबाय थांबाय उनावहाय आरो बे केसआ माबानि बिजनिनि केसआ गैखालिमोन मोनसेबो आंनो लायखादों केसखौहाय ओमफ्राय होफैबाय जेला नायो अब्ला नै नोंसिना मोनसे दंबाव होननानै बुंबाय मैयाहाय नोंसिना मोनसे दंबाव बेखौहाय माबा जामिन सासे लानानै नोंसोर दानो थांदो अब्ला जों अभाब जाबाय आरोखि आं दाखालिसो लायदों 3000 थाखा होनानै गैले होनबा आरो माबोरै गोदान जाबावखो बिदि जादों आरोखि ओमफ्राय दे होमबालाय दिनैहाय बेखौनो दहाय फुङावनो जों हाबफैबावबाय ओमफ्राय गवा जाहैबाय नालाय ओमफ्राय हाखु दाखु 10:30 जोङो बिजनियाव बे थांनायानोसै आरो ओमफ्राय थांनानैहाय नायबाय जोंथ' केसआ जेबो गैखाया बे केस फाइलाखौ ओरै फाथायहराखै बेसोमोन आरो दा जों जेब्ला आं खोनाफिनो अब्ला जोंनि गोसोआ रंजाफिनबाय आरो जा खुसि जाबाय जोङो रंजाबाय दिनै जों गावनि फिसाखौ मोनलांनायसै होननानै जोङो जा खुसि जाबाय आरो ओमफ्राय जेला जोङो मैया हर थादोंना बेवहाय जोंखौ माबाया दानस्राङा जा मदद होदों आरो बिसिना जोङोहाय होदों जानो थाखाय होदों आरो गावसोरनो गासैबो बानजोबदों आरो दहाय फुङावबो जोंहा जानायनि बिदि आरोखि दा बेखौबो आं बाख्नायो आरोखि बेखौबो बाख्नायो आरो जोंनि बे लकेलनि बागमारानि प्रसेन आं बेखौबो हाजासे हामबाय होनो आरोखि दिनै आंनि फिसाया गबोबाय आं रायजो राजाफोरनि सिगां आं बयखौबो हामबाय होनो आरोखि